फोसावदिं मावखुलि बेखेवबाय APBनि मा बुंगोन नोंथाङा? आं थारैनो जोबोद रंजानाय मोनदों मानोना जोङो गिबि खेबनि थाखाय नैबे भैरबकुन्द ब्लकनि सिङाव आमजुलि प्राइमारिखौ दानो हादों आरो आङो बेखौ दिनै फिथा हानानै बेखेवनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोनदों मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा APBखौ फोथायनानै जोंजों लोगोसे जों जेब्ला बे पार्टिखौ जों जोनोम होदोंमोन जोंनि थांखि बिथांखिफोरखौ जों जेब्ला फोरमायदों बिथांमोना जोंनि बाथ्राफोरखौ खोनानानै जोंनि थांखिफोरखौ मोनथिनानै जागायजेननाय समनिफ्रायनो जोंजों लोगोसे गसंदों आरो बिथांमोननि अननाय आरो आशीर्बादजोंनो दिनै जोङो बेयाव मोनसे मावखुलिखौ जों बेखेवनो हाबाय आरो आंहा फोथायनाय दङ जोंनि जि इलेक्शननि जि स्ट्रेटेजि पलिसि नैबे आमजुलि प्राइमारिनि जि मावनो गोनां खामानि नैबे गोथार मावखुलिनिफ्रायनो जागोन आरो जोङो फैबाय थानाय समाव APB हिसाबै भैरबकुन्दआ देरहानो हागोन। गोबां रायजो राजाफ्रा बुंदों भैरबकुन्द समस्तिनि बिजाथिया लाइमोन सेंग्रा होननानै आरो जोबोद गोजोननाय फोरमायदों। मा होनगोन नोंथाङा बे समाव? जायफ्रा बेखौ फोरमायदों आंबो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों मानोना बुहुमाव लाइमोन समखौ बयबो मोनसे बेसेन गोसा सम होननानै बुङो आरो लाइमोन समावनो मानसिया गासैखौबो खालामनो हायो। दिनै बे बाथ्राया सैथो आरो जोंबो दिनै लाइमोन अबस्थायाव रायजोनि गेदेर मोनसे बिबान जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि मोनसे गेदेर बिबान जोङो बाननो मोननायखाय आंबो गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों आरो दिनै जायफ्रा बे बाथ्राखौ साननानै बाख्नायदों जोंखौ आं बिथांमोनखौ हाजासे धन्यबाद होदों मानोना दिनै बुहुमाव लाइमोना खालामनो हायि लाइमोना मावनो हायि जेबो खामानिफोर गैया बा जेबो जाहोनफ्रानो गैया। बे लाइमोन समावनो जोंनि बोलो जोंनि साहस गासैथिंबो जोङो थिग थायो। हाजो ओनसोलनि हाजो साखाथिनि रायजो राजाफ्रा हानि जेंनाजों भुगिनांगासिनो दङ। नोंथाङा बे जेंनाखौ सुस्रांनायनि माबाफोर लामा आरो राहाफोर लागोन नामा देरहाखांनायनि उनाव? निश्चय थारैनो दिनै जों अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ मानि थाखाय जोनोम मोन्दों जोंनि गेजेराव थानाय माखासे समयसाफोर जाय समयसाया दिनै मालाबानो समाधान जानांगौमोन बेबायदि समयसाफोरा समाधान जायासै आरो बे समयसाफोरखौनो लानानै दिनै जोंनि जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो सुख गैयै बायदि जादों जोंनि रायजो राजाफ्रा। स्पेसियेलि नोंथाङा दा जि कुइसनखौ खालामदों हानि समयसा जों बर'फ्रा बे हानि फिसा जों बेयाव दिनै बबे समनिफ्राय रायजो जादों जों बेखौ मोनथिया जोंनि जारिमिनाबो जोंनो फोरमायनो हाया जों बबे समायनिफ्राय बेयाव दङमोन। दिनै बेबायदियै जोङो रायजो खुंबोनाय जोंनि हाफोराव दिनै बे हाफ्रा जोंनि नामाव गैया जादों बे हाफ्रा दिनै समायसा नुजानायखौ जों नुनो मोन्दों आरो जों बांसिन दुखु मोनदों। दिनै 20टा बोसोर सरकार सलायबाय जोङो भट होनानै जोंनि बेसेन गोसा भटखौ बिजाथिफोरनो होनानै जों देरहाहोबोबाय सरकार बनायहोबोबाय बिटिसिआव जोङो UPPL BJP आरो BPFनि सरकार जों मोनबाय बिथांमोना जोंखौ सलायनायनि उनावबो जोंखौ दैदेननायनि उनावबो दिनै जोंनि हा हुनि समायसायैनो थाबाय आरो बिनि बिथिङाव APBआ गोरा गोख्रोङै नोजोर बोदों आरो जोंनि हानि समयसाफोरखौ जोङो समाधान खालामनो गोसो मोदोम जिउ गियान बोलो गासैखौबो होनानै जोङो समाधान खालामगोन। मानोना दिनै जों नुदों हाया जुदि समाधान जायाब्ला हाया जुदि जोंहा थिग गैयाब्ला जोंनि गासैथिंबो जोङो जौगानो हाया। दिनै जोङो गावनि हानि बिथानि थाखायनो जुदि सान हर सिन्था खालामनो गोनां जायोबा गाबोन जोंखौ होखारगोन नामा गाबोन जोंहा माबा मोनसे बिपद फैगोन नामा बेखौनो दिनै जोङो जुदि सानबावनो गोनां जायोब्ला नैबे जौगानाय मुगायाव अब्ला जों माबोरैहाय गुबुनजों बादायलायनो हागोन बेखौ दिनै APBआ सिरियास नोजोरजों नायदों आरो जोंनि मोनफ्रोमबो हा हुनि समयसाखौ समाधान खालामनो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो 100% गोसो मोदोम जिउ आरो बोलो स्ट्रेटेजि पलिसि लानानै जों खामानि मावनायजों जोंनि हा हुनि नुजानाय जि जेंनाफोर बेखौ जों समाधान खालामनानै होगोन। नोंथांमोनहाबो हा हगारना होगोन नामा? दा दिनै जोंनि हाखौ नाय BTCआ दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 सिडुल आरो बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक 6 सिडुलखौनो दिनै नेशनेल पार्टिनि आसाम स्टेटनि पार्टि प्रेसिडेन्ट MP मानगोनां दिलीप शइकिया बिथाङा फैनानै माबायदि गाज्रि रावै बाथ्रा बुंफैनाय जों बेखौ बावैसो समनि सिगां जोङो नुबोबाय आरो बिथांमोननि सिन्ताधाराया माबायदि जोंनि BTCनि सिङाव रायजो जानाय गासै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे असान्ति लाबोनो नागिरनाय थासारिखौबो जों नुनो मोन्दों। थ' बेयाव दिनै जोङो बुजि मोन्दों 6 सिडुलआ मा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ मा दिनै थ' बेयावहाय दिनै सोरबा आदानि आम्बानि सोरबा रामदेबा दिनै बेयाव जोंनि हायाव गावसोरनि थांखि बिथांखिजों माबा मोनसे खामानि मावफैनो हानाय बिथांमोना जेबो अधिकार गैया आरो बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा भारतनि संबिधानानो बेखौ बुङो। दिनै भारतनि संबिधानानो जेराव बिथांमोननो मोन्थायखौ होआखै अब्ला दिनै जोंहा दुखु गोनां बाथ्राया बेसो जोंनि माखासे दैदेनगिरि जाबोनाय जोंनि बेसेन गोसा भटखौ लानानै सरकाराव जिरायनाय रायजोखौ सालायनो थाखाय बिबान मोननाय व्यक्तिफ्रा मानो गोरोन्थि खालामबोदों नैबे 20टा बोसोराव आं बेखौसो बुजिना मोनाखै नाथाय जोंनिफ्राय क्लियार खिन्थु नैबे बाथ्राया दिनै जोङो बेखौ सिन्था खालामदों जे जोंनि ओनसोलाव 26टा जाथि जनगोष्ठीया रायजो जागासिनो दङ BTC जानायनि सिगांनिफ्रायबो आरो माखासे रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो बेयाव जोंजों लोगोसे दङ। दिनै 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफ्रा दिनै हानि अधिकार गैया अब्ला बिथांमोनखौ BTCनि काउन्सिलाव माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजों माबा खालामना होनो हायो नामा? जोंनि पार्टिया सरकार दानो हायोब्ला बेफोरखौ जों सिन्था खालामगोन। बेयावखायनो जोङो रावबो मोनसे जाथिनो जों प्रतिश्रुति होआखै जोङो बिथांमोनखौ लिंदों फै दिनै गरखा मा समयसा दङ
फै दिनै आदिबासिया मा समस्या दङ जों एखेलगे टेबोलाव जिरायनानै जोंनि समस्याखौ जों समाधान खालामनो नाजागोन जिखौ जोंनि भारतनि संबिधाना होदों बे मोनफ्रोम समस्याखौ जों समाधान खालामनो नाजागोन आरो जिखौ हाया जों बेखौ ज'यैनो ट्राइ खालामगोन नाथाय बे बारलांनाय समाव जों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा जोंनो बुंदों दिनै बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा खालि प्रतिश्रुति खालि आसाल' होबोदों दिनै आदिबासिफोरखौ दिनै एसटि होगोन होननानै बुंबाय दिनैसिम होआखै आरो मानि थाखाय मोनासै एसटि मानि थाखाय होनो हायाखै बेखौ दिनै भटार्सफोरा बै हारिफोरा दिनै जेबो मोनथियाखै दिनै हा होगोन होनना बुंबाय हाखौ दिनै मानो मोनाखै बेखौ दिनै रायजो राजाफ्रा मोनथियाखै जायफ्रा भट होदों बिथांमोना जेबो मोनथियाखै मावमारदों ना मावमाराखै ना थगायदोंसोल' ना मिसासो बुंदों दिनै बेखौ रायजो राजाफ्रा कनफिउज जाना दङ बेयावखायनो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि जि स्ट्रेटेजि पलिसि जोङो जिबायदि लिंदों बिथांमोनखौ जे फै जों जमा जमायैनो खामानि मावगोन नोंस्रा मा समस्या दङ जों जोंनिफ्राय नोंथांमोननो आसा होआ नोंथांमोना फै जों एखेलगे टेबोलाव जोङो समाधान खालामनो जों नाजागोन जिखौ हागोन बेखौ जों समस्या खालामगोन जिखौ हाया जों बेखौ एखेलगे टेबोलाव जिरायनानै समाधान खालामनो नाजागोन बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा बांसिन आबादजों सोलिनाय मानसि आबादारिफोरनि थाखाय नोंथांमोनहा माबाफोर राहा लागोन नामा थारैनो दिनै जोंहा बिटिसिआव जोंनि थै आरो जिउआव संग्रामजों जों टटेल 39टा डिपार्टमेन्टफोर मोनदों नैबे 20टा बोसोराव जायफोरा सरकार सालायबोबाय बेयाव जोङो जेब्ला मोजां नोजोरजों नायगोन आंबो बुजि मोनदों नोंथांमोनाबो बुजि मोनगोन मोनसेल' डिपार्टमेन्टआ गोरा गोख्रोङै खामानि मावनायखौ जों नुदों बे जाबाय पिडब्लिउडि रोड्स आरो बिल्डिं जोंनि लामाफोरा जादों जोंहा न'फोर जादों बिनि अनगायै 38टा डिपार्टमेन्टखौ प्राय भाग मावनाय बायदि जों नुवाखै डिपार्टमेन्टआ जिबायदि खामानि मावनांगौ बेबायदि मावनो हानाय बायदिखौ जों नुनो मोनाखै आरो बेयावखाय दिनै नोंथाङा जि कुइसनखौ खालामदों एग्रिकालसारनि सायाव बा आबादनि बिथिङाव दिनै नोंथांमोनहा मा सिमां दङ थारैनो दिनै जोंनि बे बिटिसिनि 70% बा 80% रायजो राजाफ्रा आबादजों थांनानै दङ जोंहा मोनसे एग्जाम्पल दङ जोङो गामिनि रायजो राजाफोरजों थांनानै बे बाथ्राखौ जों शेयार खालामबाय थादों फोरमायबाय थादों दाख्लैबावै जोङो मोनसे जायगायाव सासे आदाजों जों सावरायहैदोंमोन बियो बानलु गायबाय थादोंमोन जों सोंबाय जोंनि पार्टिनि सोमोन्दै रायलायखांनायनि उनाव आदा बानलुनि दामा बेसेबां बे बुंबाय 20 थाखाल' केजि नों गाव खरस खालामनायानो फैफाफिना जोंनि खस्थ'खौथ' बादानो दोन हाजिरायानो दिनै बानलु खानायनो होनो ओंखारबावनो नागिरा बेबायदि अबस्था बिथाङा फोरमायदों जोंनो बिनि उनाव जोङो फैबाय मोना जों जेब्ला बे गलमा सकआव जों जेब्ला बानलु बायफैदों बानलुनि दामा दिनै 80 थाखा गायग्राया मोन्दों आबादारिया 20 थाखा बागानाव सोरबा जादों गेजेराव 60 थाखा दिनै बे सिस्टेम दिनै जोंहा बोरै जोंनि आबादारिफ्रा जौगागोन बिदिब्लालाय आरो जों नुदों नैबे एग्रिकालसारा जिबायदि खामानि मावदों आबादनि आलु बिधाना बोथोर बारनानै मोनफैदों नोङो मालाबा जुखामनि बिधान मोन्दों बे बोथोर बारनानै मोनफैदों बेबायदिसो दिनै आबादारिफोरखौ जोथोन लानायखौ जों नुनो मोन्दों दिनै जोंनि आबादारिफोरा जिबायदि थांनानै दङ रावनिफ्रायबो जेबो सहाय लायाखै गावहा जि दङ बेजोंनो दिनै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि आबादारिफोरा गोजाम आदब खायदाजों जाय आदब खायदाखौ दिनै जोंनि आबै आबौआ बेसेबा गोबाव समनिफ्रायनो आबाद मावनो फोरोंलांबाय बेबायदि आदब खायदाजोंनो जोंनि रायजो राजाफ्रा आबाद मावबाय थादों आरो बेखौबो दिनै जोङो नोजोर बोदों गोजौ थाखोनि बे गोदान जुगनि गोदान मुगानि आबादारिफोरा माबायदि आबाद खालामो जोङो बेफोरखौबो फोरोंनो जों सिमां लादों आरो आबादारिफोरा जि आबादफोरखौ खालामगोन बे आबादफोरखौ मोजां दाम मोनहोनो थाखाय बिथांमोना मोजां दाम मोननांगौनि थाखाय जोङो APBआ सरकाराव दायोब्ला सरकारजों सालायनो हायोब्ला सरकार दानो हायोब्ला जोङो खामानि मावगोन आं दा बुंनाय बायदिनो दिनै गेजेराव सोरबा बानलु गायग्राया 20 थाखा मोन्दों केजि जायहा बांसिन मोननांगौ फैसाखौ खिन्थु गेजेरावसो सोरबा 60 थाखाखौ जाबाय थादों दिनै बेबायदि दिनै जोंहा 20टा बोसोर सरकार सालायनायनि उनावबो अब्लालाय आबादारिफ्रा बोरै उथिबोगोन आं देग्लाय नुदों जोगोनार बिराद गायबाय बेनिफ्राय आं सोंदों सानसेखालि बेसेबां जोगोनारनि दामा बुंबाय थाइसे थाखा केजियाव हरनो गोनां जादों दिनै जोगोनारखौ अब्ला देग्लाय बिगासे गायनाय आबादारिया खाल मानसि बोरै 5 बिगा गायगोन बेलाय बिहा मेन्टेलि आरो गोसोआव बायफ्लेनायसो फैबाय जे इसेबां खस्थ' खालामनायनि उनावबो जुदि मोजां दाम मोनाब्ला माबोरै जोंनि आबादारिफोरा थांनानै थागोन माबोरै जोंहा आबादारिफोरा जौगालांगोन माबोरै आरो देग्लाय बिगासे गायदोंबा खाल मानसि 10 बिगा गायनो हागोन जोंनि आबादारिया थ' दिनै जों नुदों एग्रिकालसार डिपार्टमेन्ट थानायनि उनावबो जोंनि आबादारिफोरा बेबायदि गोबां मोगा मोगिजों जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों बेवहाय जोङो सिन्था खालामदों आबादारिफोरखौ जोङो माबायदि दैखोलांनो हायो थ' आं दा बुंनाय बाथ्राफोरा जोङो गोनोखो मुगानि आबादारि महरै जोङो बिटिसिनि आबादारिफोरखौ जोङो बनायनो थांखि लादों आरो बेबायदि जों सरकार बनायबा बिथांमोनखौ जों क्लास होनायनिफ्राय लानानै माबायदि सापर्ट खालामनो हायो गभर्नमेन्ट हिसाबै APBआ बेखौ जोङो नाजागोन बारग'वा एनडिएफ बिनि EMमोन आरो बिनि खुगानिफ्राय बैबायदि रावफोरा ओंखारनायाव जों जेब्ला खोनादों बै समावनो जों गोबां दुखु मोनदों जों दिनै हानि थाखायनो जों जांख्रिखांदों जोंनि मानसिया जेरावनो जि खालामनानै थांनानै थाया बे गासैबो जोंनि जानांगौ बेयाव दिनै मा पार्सनेल पलिटिक्सखौ लानानै सोरनिबा बागानखौ एरखुनो नागिरनाय इसिबां बिदि गाज्रि गोसोनि मानसि आं सानाखैमोन जे जोंनि गेजेरावबो दङ आरो बेबो दैदेनगिरि जाय मानसिखौ जोंखौ सलायनो बिबान होदोंमोन थ' बेबायदि बिथाङा बुंनायखौ जों नुबोदों आरो जोङो खोनाबायबो थादों खिन्थु जोंनिफ्राय बेबायदि रावनि सायावबो बेबायदि गाज्रि गोसो गैया दिनै जोंनि बागान गायनाय बिगोमाफोरा जुदि हाया थिग गैयाब्ला जों हाखौ थिग खालामनानै बागानखौ जों बासायनोसो जों थांखि लादों दिनै जोंनि ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा हाया जुदि दिनैबो फरेस्टआव दङबा दिनैबो खास हायाव जुदि थानो गोनां जादोंबा
बिथांमोननि थाखाय जों बे हाखौ पार्मानेन्ट खालामनो मियादि पाट्टा होनो थाखायसो जों खामानि मावगोन बेयाव आरो एरखुनायनि बा सोरखौबा होखारनायनि कुनु कुइसन फैया धन्यबाद थेंक इउ